माने एम सारनि नुनायाव एम सारा जिहेतु बे लामाजों हान्थिबाय थायो हान्थिबाय थानायाव जिहेतु लामायाथ' गभर्नमेन्ट मथे प्रसेस जागासिनो जिहेतु जागोन नालाय ओमफ्राय थेवबाबो दा सोलिनो थाखाय जिहेतु थांलाय फैलाय उसुबिदा जायो गोबाङानो गोबां उसुबिदायाव गोलैयो बेमारि लांनाय लाबोनायावबो उसुबिदा गोलैयो फैनाय माबानायाव ओंखायनो एम सारा गावनि हायाबाबो जिहेतु बिनि आसुनि थाया बाखि मा आसुनि जेबो गैया थेवबाबो गावनि जा एसे गावनि पकेटनिफ्राय जि हायो गावनि दरमाजोंबाबो माबाजोंबाबो मिलायनानै एसे एनै जिखिनि जोंनाव गोथौ गोथौ जाना दङ जेयाव जों बारनो एसे उसुबिदा जायो लामा गारि सालायनो बेफोरखौ गासैखौबो एसे मेरामति खालामनायनि राहा लामा होदों आरो बेखौ जों एसे नायगासिनो दङ आरो बे लामायानो जोंना मेन लामा नालाय थांलाय फैलायाव माला बे लामाया आबुं महर जाफुंगोन सरकारा माला लुफुंगोन बे लामाखौ दा बुंनाय मथेथ' बे आराम्भ खालामसिगोन खामानिखौ जिहेतु एसे दा दैज्लां बोथोर नालाय दैज्लां बोथोराव खामानि मावनायाव एसे उसुबिदा जायो आरो जिहेतु खामानिया स्टेटनिफ्राय जागोन नालाय बियो बेयाव गेजेराव इलेकसन थांबाय पन्सायतनि बेनि थाखाय एसे खामानि प्रसेस मावनायाव एसे गोबाव जायो माखासे खामानियाथ' जागासिनो दा ओंखायनो जिहेतु दा सोलिथ'नो थाखाय जों थांलाय फैलायाव जाहाथे एसे उसुबिदा जाया बेनि थाखाय बेखिनिखौ बियो मा गावनि आखाइनिफ्राय बेखिनिखौ खस्थ' खालामनानै गारनो होदो दा जों बेखौ बे ओरैनो गासै जिथु जों सुवापुर साइडनिफ्राय जिथु माबासिम गान्धी चौकसिम जिथु जि गोथौ दङ बेखिनिखौ जों गासैखौबो एसे गारगासिनो आरो बेखौ मिलायलांगासिनो